की महाराज की दिनैनि सुंमुं त्रिपुरा हास्टेआव त्रिपुरा सिभिल सार्भिस साबा चेंसे क्लांखा नरकनि आन्सार तलानि कमेन्ट बक्स सुदि त्रिपुरा हास्टेनि लाइबुमानि ककनो साना थांखाखे कायसा बाय कायसानि लाइबुमानि कक मानजलायो त्रिपुरा हास्टेनि बुबाग्रा रकनि बिसिंगो गोबांमा बुबाग्रा रकनो हास्टे हामक्रायते त्रिपुरा बसंनि बागै सामुं खायै क्लां थांबायखे बुबाग्रा रकनि बिसिं केबो खेबा बाथांनि रिकनाय तेरिसानो बरम लिवै हायंगो पिसारि क्लांखा केबो खेबा रोंनक स्नामै परिउ सितुं हनै क्लांबायखे ते केबो खेबा हा खातेवै बसंनि हामग्रायनि बागै क्लांबायखे हायफानो ताबकनि जरा रगो बाक्सा बरक रक लाइबुमानो सबाय borok baithangno laibuma ongnani thangtongkha hayungo jesik sal tal tongsakno Tripura bosongni laibuma ashikno gothang tei holonghai ayong logoi thanai obono Tripura sani sinimung tei laibuma